दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय अंडर 13 फुटबल टुर्नामेन्ट खुंदों। बे हाबाफारिखौ आसामाव गासै मोनब्रै जनाव खुंनाय जादों। कार्बि आंलं, गवालपारा आरो बिश्वनाथ आरो बाक्सा। बे मोनब्रै जिखिनि जनाव बे अंडर 13 फुटबलखौ जे खुंनाय जादों, बे हाबाफारियाव गासै मोन 16 जिल्लाफोरा बाहागो लादों आरो बियो सानथामनि थाखाय बे हाबाफारिया दिनै सोलिगोन। दिनै फार्स्ट राउन्ड बेबायदि बा आरो गाबोन क्वार्टार फाइनाल बेबायदि सोलिगोन। बेनि उनाव बे हाबाफारिया सेमि फाइनाल मोननै जनाव जोङो थिक खालामदों। बेबायदिनो सनितपुर जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला। बेनि उनाव जोङो फाइनाल खेलखौ जोङो उदालगुरि जिल्लायाव जोङो खुंफुंनो थाखाय जोङो थिक खालामनाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जाय चेम्पियन टीम बेनि थाखायनो लादों जे जोंनि हारिनि गेजेराव मोनसे गेलेनायनि जिखिनि गुन आरो रोंगौथि बा देहानि दाथाय बियो बर' हारिनियाव जोनोमनिफ्रायनो जोंनि लाइमोनफोरनियाव दङ, हिन्जावसाफोरनियावनो जा हौवासाफोरनियावनो जा। दा बे लाइमोनफोरनो बेखिनि जिखिनि थाखानाय गुन बा क्वालिटि बेखौ जोङो एसे थुलुंगा होनानै एसे मदद होनानै गेलेनायनि मोनसे थासारि लाबोनानै बै फंबाय बिनानावमोनखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनानै गोजौ थाखोनि गेलेगिरि खालामनानै बै फंबायनि गेलेनायनि मोनसे केरियार, बे केरियारजोंनो गावखौ दानाय, न'खरखौ दानाय आरो हारिनि दानायनि बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ। लोगोसे आथिखालाव स्पर्ट्सआ मोनसे ओरैबायदि स्पर्ट्स मोनसे इन्डास्ट्रि बेबायदि महराव मोनफैबाय। दा बेनि थाखाय गावनि रांखान्थियारि मोनसे जौगानायनि राहाफोराबो दिनै दङ आरो बे स्पर्ट्सखौ गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफ्रा गावनि देहा बेखौ राफोदै लाखिनाय, लोगोसे बेमार आजारनिफ्राय गावखौ उदां खालामनायावबो स्पर्ट्सआ जोंनो मदद खालामो। लोगोसे सासे मानसिनि फिजिकेलि, मेन्टेलि आरो बिनि साननाय हनाय गासैबो मोनसे समानै बा आब्रुथियै जौगानांगौनि थाखाय गेलेनाया खुब गोनां। बे गेलेनायजों जोंनि डिसिप्लिनखौ जोङो सोलोंनो हायो। बे गेलेनायजों गावनि मोनसे आखु बेखौबो जोङो सोलोंनो हायो। बेनि थाखाय जोङो फरायसा गथ'फोरनो, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनो गेलेनायनि मोनसे थासारि बेखौ लाबोनायनि गेजेरजों हारिनि गेजेराव जोङो बोरै मोजां मोजां गेलेगिरि दिहुननायनि गेजेरजों, गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो बोरै बर' हारिखौ दाफुंनो हायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ। दा बेखायनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो बड'फा गोजोरथारि मावथांखि बेबायदि लानायनि गेजेरजों जोङो दिनै बायदि रोखोमनि गेलेनाय हाबाफारि, बायदि रोखोमनि हारिमुवारि हाबाफारि, बायदि रोखोमनि समाजनि हाबाफारि, बायदि रोखोमनि रांखान्थियारि जौगानायनि हाबाफारि बा बायदि बायदि हाबाफारिफोरखौ जोङो दिनै लाबाय थादों। दा बेनि थाखायनो जोङो दिनै बे उन्दै बायदि रोखोमनि गेलेनाय हाबाफारि, बायदि रोखोमनि हारिमुवारि हाबाफारि, बायदि रोखोमनि समाजनि हाबाफारि, बायदि रोखोमनि रांखान्थियारि जौगानायनि हाबाफारि बा बायदि बायदि हाबाफारिफोरखौ जोङो दिनै लाबाय थादों। दा बेनि थाखायनो जोङो दिनै बे उन्दै बैसोनिफ्रायनो जोंनि गेलेगिरि उन्दै उन्दै बिथांमोनखौ जोथोन लानानै गोजौ थाखोसिम गेलेनो हानांगौनि थाखाय मदद खालामनाय आरो थुलुंगानाया जोंनि बियो एसेल' हेफाजाबब्लाबो, बे एसेल' हेफाजाबनि गेजेरजोंब्लाबो जोंनि थासारिखौ जोङो दानो हायोब्ला फरायसाफ्रा गोजौसिम थांनो हागोन। जोंनियाव बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। दिनै खोब गोजोनथाव बाथ्रा जे उन्दै उन्दै गथ'साफोरा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लादों। दिनै नैबे कार्बि आंलं जनाव बेवहाय कार्बि आंलं जिल्ला, हजाइ जिल्ला आरो नगाव जिल्ला, गलाघाट जिल्लानि गेलेगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों। जों जथेस्थ' मोजां मोनदों। बे गेलेनायनि गेजेरजों गावजों गाव सिनायलायनाय, बे गेलेनायनि गेजेरजों गावजों गाव मिथिलायनाय, गावजों गाव मोनसे एक्सचेन्ज, गावजों गाव मोनसे आन्डारस्टेन्डिं, गावजों गाव मोनसे रिलेसन बिल्डिं बेबो दिनै जादों। दा बेखायनो बेबायदि गेलेनायखौ जोङो लांबाय थागोन। सासे डक्टर बानायनांगौनि थाखाय सासे उन्दै गथ'खौ LP स्कुलनिफ्राय जेरैबायदि फोरोंजेननानै नाजायो, इन्जिनियार खालामनांगौनि थाखाय LP स्कुलनिफ्राय फोरोंजेननानै जेरैबायदि नाजायो, गुबुन गुबुन गोरों गोरा जानानै अफिसार जानांगौनि थाखाय उन्दैनिफ्राय जेरै स्कुलाव हाबो, थिग बेबायदि जोंबो दिनै जोंनि हारिनि गेजेराव बा जोंनि ओनसोलाव स्पर्ट्सनि जोंनि एकाडेमि बा स्पर्ट्सनि माखासे अनुष्ठानफोरखौ जोङो दिनै जोंनि ओनसोलाव बानायलायनो हायोब्ला बा सरकारा जोंनो नांगौ बायदि हेफाजाब होनो हायोब्ला जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो जथेस्थ' जोङो मोननो हागोन। दिनै फुटबलनि फोथाराव दिनै हलिचरन नार्जारि बिथां दङ, दुर्गा बर' बिथांमोन दङ आरो बिथांमोननि अनगायैबो गोदान गोदान हानजाफोरा गेलेगिरि महरै ओंखारबोगोन जोंहा मिजिं दङ। जोङो नुदों जे दाखालि बिटिआर सरकारा खुंनाय ISPLनि बाथ्रा, बेवहायबो जथेस्थ' जोंनि बर' लाइमोनफोरनि गेलेनायखौ जोङो मोजां नुदों। आरो दिनै जोङो खोनादों जे बिटिआरनिनो मोनसे टीमा दिनै भुबनेश्वराव अल इन्डिया फुटबल फेडारेसननि हांख्रायनायनि गेजेरजों दिनै टीम मोनसे गेलेनो थांगोन। बेबायदि जोंनियाव गोबां टीमफोरा दिनै बाहेरा
स्टेटआव बाहेरा माने नेशनेल लेभेल बा स्टेट लेभेल बा गुबुन गुबुन लेभेलाव गेलेनायनि गेजेरजों मुं खामायनो हानाय बेबायदि एग्जाम्पलाबो जोंनियाव दङ। बेनि थाखाय जोङो साननो हानाय मानसिफोरा, मावनो हानाय मानसिफोरा आरो मावनो हाथाव अर्गेनाइजेसनफोरा, मावनो हाथाव अनुष्ठानफोरा जोंनो बेबायदि मोनसे गेलेनायनि थासारि बा गेलेनायनि थुलुंगाखौ होलायलायो। आङो बेखौ खावलायबाय। दा दिनै जागायनाय जे हाबाफारि जथेस्थ' रायजो राजानि अनसायनाय मोन्दों, हेफाजाब मोन्दों। रायजो राजानि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो हादों आरो जथेस्थ' नायगिरिफोरा फैनानै थुलुंगा होदों। बेबायदिनो गाबोननि खेलावबो नैबे जोंनि कार्बि आंलंआव जानाय माने सरगाथि जिखिनि फोथार बेवहाय लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। आं बिनि थाखाय कार्बि आंलं जिल्लानि सानसुमै रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायबाय। लोगोसे गवालपारा जिल्लायावबो अनसायनाय मोन्दों, हेफाजाब मोन्दों। रायजो राजानि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो हादों आरो जथेस्थ' नायगिरिफोरा फैनानै थुलुंगा होदों। बेबायदिनो गाबोननि खेलावबो नैबे जोंनि कार्बि आंलंआव जानाय माने सरगाथि जिखिनि फोथार बेवहाय लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। आं बिनि थाखाय कार्बि आंलं जिल्लानि सानसुमै रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायबाय। लोगोसे गवालपारा जिल्लायावबो साफ्रोमबो जोंनि नायगिरि रायजो राजा सानसुमैफोरा जेन नायफैयो आङो खावलायबाय। गहपुरावबो जेन नायफैयो आङो खावलायबाय आरो बाक्सा जिल्लानि मेदाघाटआवबो जेन नायफैयो आं बेखौ खावलायबाय। आरो बेबायदिनो जानो गोनां क'क्राझाराव सेमिफाइनाल जागोन, बेयावबो अनसायनाय मोनगोन जोंहा मिजिं दङ। सनितपुराव अनसायनाय मोनगोन जोंहा मिजिं दङ आरो फाइनालावबो अनसायनाय मोनगोन मिजिं दङ। आरो बेबायदिनो जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ, गेलेगिरिफोरखौ जोङो थुलुंगा होनो नाजानाया जोंनि एबसुनि बिबान। दा बे हाबाफारिखौ जोङो दिनै जे हायो जोङो मावलांबाय थागोन। गोजोन्थों। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।